जिद' नभेम्बर बर' थुनलाइ सेथि गायसन सान फालिथाय सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट आइजो अनसाय आफादनि जथुम्मा बेनि दिनै फुंबिलिनिफ्रायनो दा बे हाबाफारिखौ प्रमस काउन्सिलनि इएम बिथांमोन बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनाव गोसोखां सायनासालि बेखौ बेनि उनाव बाफुराम बसुमतारी आलासि जिरायसालि नब्लां दा बेखौ सनापुर बर' गुदि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि रमेश सरगिरि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनावहाय रुंसारि दंगा मोसाहारि जामुसालि दा बेखौबो मिसामरा जिपिनि आनसलिक पन्सायतनि सोद्रोमा एपि मेम्बार अनजालि खेरखासारि बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बिनि उनावहाय मुंख्लं खुदिराम मोसाहारि मावसोम बादा दा बेखौबो समखं गाव पन्सायतनि आफादगिरि मानिनां मुस्रि सुक्राम बेखेवबाय। बेनि उनावहाय सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि आन्दै नब्लां आंनि आखाइजों बेखेवनानै बेनि उनावहाय नब्लां आंनि आखाइजों बेखेवनानै बेनि उनावहाय होबथानाय हाबाफारि बायदियै दिनैनि बुब्लियाव जोबथानाय हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि बादायलायनायाव नमलि थुनलाइयारि बादायलायनाय थान्दै नब्लां सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' थाखोनिफ्राय 12 थाखोसिम फरायसाफोरनि थाखाय 2 बोसोरारि बादायलायनाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि मनज बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। बुंनो थाङोब्ला दिनैनि गिबि हाबाफारि दा बेवहाय बेखेवनाय गुबुन गुबुन हाबाफारि दा बे जोबनानै थांबाय। दा दान्दिसे उनावहाय थुनलाइयारि बादायनाय मोनसे हाबाफारि खुंफुंजागोन। दिनैनि बे जिथु हाबाफारि बायदि सानसेयाव मा हाबाफारि दिनैनि हाबाफारियाव हाबाफारि नागिरिफोर बादायगिरिफोर सफैखाबाय। थुनलाइयारि बादायनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय बे आरो बेनि उनावहाय मेम'रि टेस्ट बे जागोन। बिनिफ्राय सोंथि बादायलायनाय कुइज बे जागोन दिनै आरो दिनैनि हाबाफारियावनो बुलुर बादायलायनाय फाइनाल कम्पिटिसन बेबो जागोन। मोनाबिलि समावहाय मोननै आफादनि थान्दै मेला जथुमगोन। बेवहाय जोंनि सिमेन्ट ओनसोलनि गुबुन गुबुन समाजारि जेंनाफोर सोलोंथाइफोरनि जेंनाफोर बेफोर गासैबो सावरायजागोन। गासै खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय। जोंहा दिनै 15 नभेम्बर 15 आरो 16 बे साननैयाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 77थि गायसन सान फालिथायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि 2 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बिनिनो दिनै 15 नभेम्बर बेवहाय दिनै 15 नभेम्बराव फुंनिफ्राय जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे बुब्लियाव दा जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा बेखेवनाय हाइस्कुल आरो कलेज लेभेलनि रुंसारि नमलि बेवहाय बाहागो लानो फैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बादाखौ
बिथांनि मुङाव दोननानै जोंनि गोसोआव साव फैनानै दिनै जोङो बेखेवनाय जाबाय आरो बे थान्दै बादायाव जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 14 बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेला जागोन। बेवहाय दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जागोन आरो बिनि सिगां जोङो माखासे सावरायनाय आयदा लादों। बे सावरायनाय आयदायाव हाबाफारि होनानै जोंहा माखासे बिबुंथिगिरि आलासि लेंहरनाय जादों। लोगोसे बेवहाय बिबुंथिगिरि आलासिफोरनो माखासे आयदा फारि होनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों। लोगोसे जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासै 6 आइजोफोर खावलायनाय जादों आरो नैबे जयपुर ओनसोलनि खाथि खाला गासै बर' गामिनि गासै बर' आइजोफोरखौ जोङो बे सावरायनाय मेलाव थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। जोंहा दिनैनि बे थान्दै मेलनि सिगां सावरायनाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय, बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि। बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो। बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै